till I get up. दा बिजनि लोक्षि मन्दिराव फैबाय आरोना नैनो जोंना बिजनि लोक्षि मन्दिरा 100 बोसोरनिबो बांसिन गोबाव जाबाय आरोना जारिमिनजों सोमोन्दो गोनां मेला बे 100 बोसोरनि बांसिन फालिनाया मासजोंसो जायोमोन गोदो बेबायदि आरोना ओमफ्राय लोक्षि मन्दिर जासिन बारा गोबाव गैला फुजाया ओमफ्राय जोंना सारानै खुलुमनो नागिरदों बिदि साजायबाय आरोना साजायबाय हाबनोसै आं बिमा लोक्षिखौ एसे खुलुमस्रानानै बिदि सिङाव हाबनोसै फुजा जाथारसिगोनना बिराद साजायबाय आरो नै ओरै बिराद गिदिर आरोना गोदो मार्बलनिसो जाहैदों मुर्तिया जोंना बिमा लोक्षिनि मुर्तिया दा बिदि साजायबाय क'क्राझार बिदि साजायजोब्बाय एबार जाफैनांगौलै पुरा साजायजोब्बाय आरोना আর ডাঙৰ ডাঙৰ লো বস্তা লো খালি বস্তা খালি এই কেতে রিমু কৰিছ ক'ত নিব লাগে বস্তা লো বস্তা লো मानो माइ लादों मावखुलि आरोना लक्ष्मी फुजा कमिटिनि थांनोसै आं गोजौआव एथ' खय बोसोरनिसो सार एथ' पालन कराथ' एबार नै जों गाखोलांसै आरोना बिल्डिं गोजौआव थांसै खय बोसोर एसे एथ' एबार खय बोसोर सार पालन कराथ' खय बोसोर हब कय बोसोर जागोन लावदों 100-150 बोसोर मान हल नाकि 150 এই 48 বুজি নাপাই মই इंलिशत को बिल्डिंआव गाखोबाय जोङो गोजौआव मावनायलै ओमफ्राय हेलमेट लानानैसो गाखोहरनाय बानायगासिनो दं आरोना नै दा मन्दिरखौ आरो गोजौआव थांगासिनो दङ आरो गोजौआव गाखोनो हागोन आं खर' गिदिंजोबसिनदां गोजौआव गाखोगासिनो दा गोजौआव गाखोगासिनो दं एकबारे आसामनि देरसिन आरोना लोक्षि मेलाया आसामनि एबार 15 दिन जागोन होनदों फुरा नागरटला डान्सार सार्केस ओरैबायदि गिदिर जायो आरोना आं देखायगोन आरोना फुजायाव फैनानै माइ जायो दा जोङो गोजौआव गाखोगासिनो दङ नै लावदुमा हमफाबाय बिराद गोजौआव फैबाय टाउनखौ नुहुरजोब्बाय मेङोलै ओइ टावार आरोना दा गाखोगासिनो दङ नोंथाङा नायबाय थाबानो जाबाय आंना हेलमेटआ दिगदार जाबाय दे हायोलै हानाया हेलमेटआसो दिगदार जादों गोजौआव फैबाय गाखोलांबावनोसै বস্তুটো থৈ আছে ধান দিছিলি যে माबा गासिनो Tell me what's wrong and why you never said you felt that way. Guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to
as you fade away, as you fade away. Yeah, I'm about to fade away, cause every time I wake up I feel like it's Monday. Something's going wrong with all the chemicals up in my brain. All of a sudden I don't look at anything the same way. Gotta build up of my thoughts.